Nih, first time look mbak Abu Helena ini dengan Ani Gedan. Woi! Hey guys, welcome back to my YouTube channel. Look dayang dengan nih Shanja Hotel warna. To baksayaw dengan dia. Look dayang tanggasina. Mane Dimakusiyaw जेराव दिनै फाइनाल जागोन बड'लेण्ड गेम्स फुटबलनि आरोना थ' गोबां आलासिफोर फैगोन लोगोफोरनि बेनो जाबाय बालकनि थ' दिनै लोगोफोर गोबां फैगोन आरोना दिमाकुसियाव माने गोबां आर्टिस्टफोर जेरैबायदि बलिउड सिंगार बेजों लोगोसे बायसुं फुटिया जोंनिया फुटबलार्स आरो बेनि लोगोसे बहुत आरोना बहुत सिंगारफोर दङ आरोना थ' नैबेनो जाबाय लोगोफोर नै सानजा हटेल मोजाङानो बहुत मोजां For finally home after 1 month arna to dayang थांनोसै दिमाकुसियाव to न' एसे आं फ्रेश जाबाय to नै लोगोफोर ओरैबायदि हान्थि नाङो ना माने न'आ लोगोफोर न'आ आरोना लोगोफोर दायो जों नै थांनो थाखाय रेडि नै जादों जोंहानि बिमा-बुरि बिदिसलै एक उनाव बिमा सनाखौ ओमफ्राय नै जा नै जाबाय एसे जाबाय आरोना खुर खावनाया माने गामिनि रायजोफोरानो एसे खोबाय आरो खिनाखौ जाहाथे माने कारफोरा थांनो हायो जा तो बेनिसै लोगोफोरनि दायो जों थांगासिनो डिमाकुसि तो लेट्स गो दायो सफैबाय नै जादों जोंनियानो जाग्रा टिकेटआ पुरा जोंना भिआइपि आरोना दायो नायदो नैबेनि जाबाय डिमाकुसि आरोना नै पुरा बंफाव मालि आरोना ओमफ्राय ओइ जानै थिङाव Be boys! Wait! Sorry, long time, bro. How are you? क्या करते हैं यार लोग अभी झगड़ा करके क्या फायदा ये गेम खत्म होगा चला भी जाएगा ये तो साल भर मतलब कैसे आने को मिला मतलब इतना जल्दी अभी आ गया यार Many papa suddenly bro also Gucci zero yes और इस तरह ये खेल क्या यार बढ़िया after 1 year बहुत साल after looking for 1 year अभी इधर फिर से मिल गया किस्मत मिला था भाई अगर तुम पॉपुलर करना है ना इस जगह को तो करने दो भाई वीडियोग्राफर को मना मत करो Nih, first time look mbak Abu Helena ini dengan Ani Gedan. Ulang ini. Apa? First time. Nih, last time look mbak Erna nih. Ini saya Pak Public Relations. बिथांमोनखौ आर'नाइजों बरायना लानो थाखाय गुरै खावलायदों आरो ममेन्ट'खौबो होनो थाखाय गुरै खावलायहरदों।
संगिना ब्रह्म बिथाङा दसे सम बाहेरायाव थांदों बिथांखौ दान्दिसे समनि उनाव जोङो सिनायथिजों लोगोसे आर'नाइजों बरायगोन लोगोफोरा आं नै न'आव सफैबाय थ' दायो बाजिगासिनो 12:01 बिदि आरोना सामथिं लोगोफोर थ' स्पेसियेलि बहुत मोजां नांबाय प्रग्रामखौ आरो स्पेसियेलि जोंनिया बिराजदानि प्रग्राम दिनैसो लाइफआव फार्स्ट टाइम नुदों आरोना थ' हिट नांखायबाय आरोना बिनि गिटारिस्ट बेसिस्ट जिखि जाया बिनि गारां एभरिथिं इज पारफेक्ट आरोना मिउजिकजों लोगोसे बिनि अनगायैबो जोंनिया बलिउडनि सिंगारफोर दंमोन बेबो थिग थागोन खिन्थु बारा हिट नाङासै मानोना बे बेन्ड लाबाखै बे जास्ट ट्रेकजों रोजाबदों आरोना खिन्थु बिदि माने ट्रेकजों रोजाबा बे जिम जानाङा नङा होमबा थ' बेखिनिसै लोगोफोर बुंनो गोनां जेबोआनो गैया खिन्थु मोनसे बाथ्रा एसे गाज्रि नांदों आं माने माथो बुंबावनो लोगोफोरना माने एसे बुस्थु एसे डिसरेसपेक्ट जादों आरोना माने जेब्लाय बुंनो थांला लोगोफोरा मानोना मोनसे बाथ्रा बुंसै आं जिखि जाया खेलायानो जा मायानो जिखि जाया मोनसे जायगाखौ फेमास खालामनो थाखाय माने मिडियासो मेन नङा होमबा थ' बिनिखाय मिडियाखौ एसे नोजोर होनांगौ आरोना माने मिडियाखौ एसे रेसपेक्टयै नायनांगौ आरोना थ' एसे आनरेसपेक्ट खालामदोंबा सानैसो भलेन्टियार्सफोरा बहुत माने बिसोरखौ बोरै बुंदोंथाय आं मिथिया खिन्थु एसे आसा खालामदो कमिटिया माने भलेन्टियार्सफोरखौ जाहाथे मिडियानि मानसिखौ माने ससियेल मिडियानि मानसिखौ एसे मोजाङै रेसपेक्ट खालामनानै एसे मोजाङै माने थांनाङा थांनाङा बिदि मोजाङै बुंहोबा मोजां जागोन आरोना खिन्थु डिसरेसपेक्ट खालामोबा मानेबा माने मा बुंनो आरोना मिडियानि गासैखौबो सोलायजोबनो हायो होननाय मोनसे बाथ्रा दङ बेखिनियानोसै दिनैनि भिडिअ'आ थ' आं बारा गोसा बुंनो हायाखैमोन ना न'आव सहैबाय आरोना थ' गामियाव एसे लासै लासै जायो नङा होमबा गासिबो थ' जेबो हेट्स गैया जेबो माबा गैया लाभ इउ अल गाइस मिट इउ अन द नेक्स्ट ब्लग थ' गाबोन समफोर भुटानाव थांनानै जों मानोना भुटानाव अपेनिं जाबाय आरोना थ' एसे बेरायहैनोबो हानाय आरोना थ' नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसै